हामबाय जत मेडिया रखनो तिनी 7/7/2021 जों तिनी अ जागाव मा कुथुमलायमानि कारण हंखाय जों थांनाय 24 तारिख थांनाय मासनि 24 तारिखआव एडिसिओ ग्रेटार टिप्रालेण्ड बिल तिसाका आबो जों थांनाय चौमारिनि सिगाङावनो जों जनगण रखनो कक रजाक जेफ्रु नरक जोंनो एडिसिओ रि रहरका हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशननो जों कक तिसानाय हनै जों लोक रखनो कक रजाक आबनि बागैनो थांनाय 24 तारिख बाय 25 तारिख हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशन खा आ अधिवेशननि पुइला सालनो जिनि ग्रेटार टिप्रालेण्डनि प्रस्ताव तिसाजाखा ताय आबनो 25 तारिख गो हंखाय आबो बिल पास संगै थांखा आबो जतनि कोबाय सपोर्ट बाय मेजॉरिटी पीपल नि मेजॉरिटी जे एमडीसी रकनि सपोर्ट बायखलाय आबो बिल पास संगै थांखा बने यागुलो जोंनोखा गोबां मा मेडिया रगो जेमन आमरा बांगाली रक आबनो विरोधिता खायै बरक सांबादिक सम्मेलन खलायखा बरक गोबां मा बिखुब मिसिल खलायखा आबनो कारिबो जोंनोखा आईपीएफ तिरक बहायनो ग्रेटार टिप्रालेण्ड नो विरोध खलायै गन्दा सराव जे मिसिल खलायलायमानि जोंनोखा जों आबनि प्रतिबाद आबनो केबेंगै जों तिनि अ जागाव ताबो बिखुब जों बाहायनो खलायलायनो थाङै दङ तामनि बागै हिंकै जों थैनानै रायजि दङ तब फानसिनि ग्रेटार टिप्रालेण्ड न जों आबनो कासुरनानि रेगलाक जों जेसेकापनो ग्रेटार टिप्रालेण्ड न जों सक्सेस खलायै चिनि दफानो फियकनाय हनै जों समायताङै फिलो नखरजाक आबनि बागैनो जों ताबो वाति पान्ते हियावै तिनिनि हाय सालो जों आबनि प्रतिबाद खलायै चिनि खादुमानि मिसिल जों खलायै दंलायो ताबो अब 16 मान्दै पोलिनपुरनि बर' रक्सिमनाबो जत या जे मानजाक साक जों कायसा अब चिनि जे खादुमानि फुनुकनानि बागै जों अब जखन आमरा बाङाली रक प्रतिबाद खलायखा बंनि जे इउट्यूब नो खाहांखायनो जों आबनि टाइम दिननो जों जतनो आसुक लायै कक्साब लायखा 7 तारिख जुलाइ 2021 नि सालो जों कायसा बिखुब मिसिल खलायनाय हनै ओंखाय आबो जों वानसुक लायमानि कुनो कायसा जागाव 16 मान्दै पोलिनपुरनि बिसिङाव खलायमा जागाव खलायनानि हेमानि सुबिदा जागा करैनि बागै जों तिने अरक खुमुलुंनि अ सिन्डिकेट मा खलायजाखा आं सुनाचरण देबबर्मा तिप्राम थानि भाइस चेयारमेन प्रतिबाद मिছিল চলাই হিনাইছে আমরা বাঙালির বিরুদ্ধে সিরিজ চবা চলি না प्रतिबाद मिছিল চলাই হিমাইতে গ্রেটার ত্রিপুরার কাছাড়া এর বিরুদ্ধে তিনি प्रतिबाद মিছিল চলাই হিমাইতে ত্রিপুরা